ओइ माबा लान्थं बायदिसो नुदों गथ'खौनो नायनानै खेननो लान्थि फैलायदों खय नुदों नुवाखै हाय गाइस खुलुमबाय बयखौबो दिनैहायनि जोंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंसोरखौ बरायबाय दायो जोङो थांनो नागिरदों मायाव खोन्थाया आं दाहाय खोन्थागोनसा काटिं दुर्गा फुजानि उनाव सिगाङाव गाखोआथ' आनि थाबासो सिगाङाव गाखोयो फै उनाव गाखोनो फै नोंसोर बिबार बागा खाजोब्बायना थांबाय थानोसै जों दायो सिमलायाव नै खानाया गोलावथार जाबाय बारा गोलाव हायानो ससेल' ओमफ्राय आङो नानिखौ बिबि लानाव दोनहरबाय बिबिया लांफैदो माने हायाना सानथाम लांनो फै मालिकआ दासो फैदों नै फैसा नेदों लोगोफोर बेसे हरो होनलाय बेसे हरगोन 300 हरगोन र' आंलाय फुजानि माल बायनो आं थांग्रोनिल' पार्लाराव हा 300 दं फै थांसै ओमफ्राय लोगोफोर नै जों दायो मोनफैबाय जोङो माने सानसेखालि जों फैदोंमोन आब' सासेजों आंजों ओमफ्राय जों बे पार्लारावनो फैदों बेयो स्वर्नाली बिउटि पार्लारावहाय ओमफ्राय जों दायो थांग्रोनोसै नायहैनोसै माबायदि ओमफ्राय आङो आब'नि खानाय हाग्रोनायखौ नायगोन बेनि उनावसो आङो बेनिखौ मोजां नुयोब्ला आंबो एसे हालांनो होननानै सानदों ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर हानाय जायोना जाया ओमफ्राय देखायलांबाय थानोसै आङो बिब्दिनो सिरि सिरिहाय माने आंनाथ' रायज्लायनाय गैया नालाय भिडिअआ सिरि सिरिल'सो थाङै खिथां खानाय गोलावखौ लादो खानाय गोलाव हानायखौ लानो नागिरदों लेबाबो जायाना होननायसै नामा बानायबाय थायो जों ओरैनो नुदों खोमा आं माब्लाबा नुदों खोमा आंना माने गोलाव बिदिबो माबायोबाथाय मोजां जायो जागोन दे आयु गलांबाय बायदि मोनदों नामा बिदि खालामनानै आं नुदों बाखिया सोंफैलाय माबायदि हेबोहाय बिब'नि खानाय हानायखौ मोजां नुनानै नै आं दायो हानोसै लोगोफोर आंबो एसे थाखो हानो लुगैबाय आरोना ओंखायनो आंबो दायो हालांनोसै लोगोफोर ओमफ्राय नायलायदो माबायदि नुयो माने आंखौ महरफोराथ' गैखायानो ओमफ्राय खानायखौ हानानै लाग्रोनोसै सिगांनिखौबो हरब्रा इदि मोनथों होननानै देखायसिन दा माथो सिगां माथो बिदिहाय लानो होदो नों आंखौ लानो दाङो आं मिथियाखै आयनाजों नायनानै आं लांबावबायहाय गैया दे बिदि नायनो होदो भिडिअ माबायदि नुयो नायगोन आं माने ओइयाव नाय ओइयाव नायबानो माने माबा भिडिअ लानायानो बन्दसो जाना दं गाबदों नै लोगोफोर मुसुगुर फुजाग्रायानो गाबदों फुजा देलायबावनो
आरो बै फाखना खनाखौ फुजा बावनायखौ मानसि फैबावदों नै खोमा सुनो फैदों नै माबा मा सिनाजु इउ जायाखै मा इउ जालाबायना गोदान मडेल जालायबाय आंनि मुसुराखौ दिनै एबार बेखौ नुवाखै मोजां सुबाय नुनायालाय माबायदि नुदों आंखौलाय मिसुखौ आंना साफा जादोंथ' देग्लायनो आंनिया मुसुरा देग्लाय साफा जादों जानाया ओमफ्राय इउ जाबाय गोदान मडेल जाबाय ओमफ्राय लोगोफोर नै जोंना गासिबो जाजोब्बाय खानाय हानायाबो जाबाय मुसुगुर फुनायाबो जाबाय ओमफ्राय आंबो हाया सानदोंमोन उनावहाय आङो आब'नि हानायखौ मोजां नुनानै आंबो दायो हाजाबाय बेनि उनाव नै दायो दंफैयो नानि फिसा खोमा सुयैनो मालाय नै बेसेबा साफा सुजाबाय बिमादैमोन खोमा बिसोरो ओमफ्राय माने बिमाया गैथ'वा बिमा गैयाबाबो अब्लाबो मालाय बेसेबा साफा सुजाबाय नै सना गाननो गोसो गुदुं जानानै दंथारोमोननो ओमफ्राय आं बेवहायनो इसोरखौबो एसे ससे भिडिअ लाबाय लोगोफोर ओमफ्राय जों दायो थांनोसै फुजानि मालबो बायनो दङ नालाय ओंखायनो जों थांसै मोनाबायबो बेसेबा जों बेलासियावसो फैदोंमोन नालाय ओमफ्राय आब'नि दखानावबो जि कास्टमार दंखायोमोन ओंखायनो जों मोनालायबाय ओमफ्राय नै जों दायो फुजानि बाजार खालामगासिनो सासेया उनावबो आं एसे भिडिअ लाबाय बेखौबो फुजानि माल बायदों नालाय ओमफ्राय जों बेनिफ्रायनो थांनोसै फिसालायानो जि गारि थोआ बायबाबो ओरैबायदि गंनै गंथाम गारि लायोबाबो थोआ माने बेनो ओमफ्राय नै फिसाजोआ इदिट बानायनायाव गारि बिबावलायबायसो बिदानिखौ नुनानै लाबाय आरो मा नांबावगौ थालिर मोनासै गय फाथै जरा मोनखाबाय गैया मोजां नङा माबानायसो जाख्लानाय थाइसे थाइसे गख्ल'नाय ओमफ्राय जाखानायल'सोनो थौदो गैला इखिजा थांसै मोनाबाय गाइखेरा बेयाव सोंदोंमोन आं गैयानो